बेयाव गोबां बाजैमोन मादैमोन दं आरोना नोंसोरनो साफा साफा देखायनो नागिरदों आरो आं दा गिबियावनो आं नैबे बाजै गावदांनियाव सोंनो नागिरदों आरोना बाथ्रा बाजै बेयाव मा मा दख'ना मोननाय जायो ओरैनो रोङा होननायखाय मिनिदों गोबां बाजैमोन मादैमोना खोनानो मोनदों बिदिनो जेनेबा मनालिसानो माबा 6टा 7टानो बिदि दख'ना मोनो होननाय खोनादों आरोना ओमफ्राय दा जोंथ' मिथिया नालाय दा नोंनिफ्राय मिथिना लानो लुगैदोंमोन आरो मिनिनायखौ बिराद मोजां नुदों बेबो सासे नोगोद मोजां मोजां दख'ना मोनखायो बेनावबो सासे जिरायबावदों आरो ना हारसिं बेस्रा दखानिफोरानो हारसिं हारसिंसो जागासिनो दं नै बिराद डाउनथार माने बैसागु बायनायनि नै बाजै सासेया बिराद मिनिगासिनो बिथाङाबो दा बाजैनाव सोंनो आं र' मा मा गथ'फोरनि मोनो ना सेंग्राफोरनि मोनो दे बाजै एसे खोन्थाना होदो आंहा गथ'फोरनि मोनो आदसा दा दख'ना दखानाव थांगोन आरो ना नायलांबाय थादो नै बेफोरनो आरो नै बेफोरनो मोजां मोजां जायनो नांगौ माने लांफैनो हागोन आरो ना दा आं थांगासिनो दङ मादैनि दखानाव सोरनो सोरनो ब्लाउस नांगौ नै मोजां मोजां दंथारो आरो ना नै ओरैबो ओमफ्राय दा बे मादैनाव एसे सोंना लानि जोङो दाना मा मा मोननाय जायो आदसा मादै नोङो खोन्थानो हागोन नामा नोंनि दखानाव जि मा मा गाननाय जोमनाय मोनो बेखौ खोन्थानो हागोन ना खोन्थानोथ' हागोन जेबो नङा आंनि दखानाव माने ओरैनो आं दख'ना मेन लानायानो जाहैबाय दख'नामोन आरो दख'नाजों लोगोसे जोंनियाव इमान गिदिर टाउन नङा नालाय बेयाव बेनिखायनो बेजों लोगोसे ब्लाउस आरो सेन्देल रेडिमेड देलायग्रा खरिखौ एसे एनै लाफायो आरो बेनो आरो आंनि दखाना बेनिफ्राय जायगायाथ' मा बुङोमोन बेखौ नोलोबारि होनो गगामुग नोलोबारि आरो ना स' बिदिब्ला सोरबाफोर गाननाय जोमनाय दख'नाफोर गामसाफोर नांगौब्ला लांफैनो हागोन आरो ना हायो थेंक इउ मादै